असे बिमा बिफानि अननाया माबायदि आरो बिमा बाथुल बिफा बाथुलनि अननाया माबायदि जों बेखौ बयबो मिथिगौ नङा होमबा एसेब्लाबो लोगोफोर आरो रायजोफोर दा जेसेबांखि अना मानो बै बिमा बाथुल बिफा बाथुला माने बिसिनि अननाया जेब्लायबो माने आद्राखा आरो माने आबुं नङा बिथांमोननि अननाया जेसेबांखि अननाय देखाया मानो दा खुलुमबाय लोगोफोर आरो रायजोफोर दा जोङो गोबां बाथ्रा सावरायगोन दिनै दा बिनि सिगां माने मोनसे गुसुं भिडिअ क्लिप होनो सानदों आङो बे गुसुं भिडिअ क्लिपखौ नोंथांमोनहा नायग्रोनानै लाबानो जाबाय जायफ्रा दिनै धरना होदों बिथांमोननो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ नांगोन ना नाङा बे खोथाखौसो बिथांमोना बुंनांगोन मेडिकेल कलेजा दिनै बेवहाय फैदों बिथांमोनाबो बिदोंमोन आरो बे जायगाखौ बिथांमोनानो सिलेक्ट खालामदोंमोन जोंनि सरकार फैनायनि सिगाङाव ससियेल मिडियायावथ' बिथांमोना गोग्गा बुङो जे जोंनो मावदोंमोन दिनै बिथांमोना अनलि माने सिटुएसनखौ खाराब माने नस्थ' खालामनो थाखाय ओरैनो मोनसे गाज्रि थासारि सोमजिहोनो थाखाय बेफोरखौ खालामदों भिडिअखौथ' नुबाय रायजोफोर नोंथांमोना बिराद इन्टारेस्टिं नङा होमबा दा बिथाङा दिनै बुंदों जाय बिथांमोना दिनै धरना होदों बे बिथांमोननो दिनै मा होनो बै मेडिकेल कलेजखौ नांगौना नाङा आरो जाय बिथांमोना दिनै धरना होदों बे बिथांमोना दिनै दिनाव परिस्थितिखौ गाज्रि खालामनो थाखायसो माने बेबायदि खामानि मावदों होननानै दिनै प्रमद बर' बिथाङा क्लियारै माने बुंदों नङा होमबा बिराद इन्टारेस्टिं नङा होमबा दा दिनै आं बेखौनो बुंगोन दिनैनि दिनाव बिटिसिआ लासै लासै जोबनायनि लामायाव थांगासिनो दं नङा होमबा दिनै नोंथाङा माने बिराद भुल खामानि मावगासिनो दं नङा होमबा दा दिनै नोंथांनि भुल खामानिखौ जेनेबा रायजोफ्रा नुनानै दिनै माने एकदम नुयै बायदि मेगन मेसेबनानै थानांगौ आरो नोंथांनिब्ला नङा होमबा खुनु माबा मोनसे प्रटेक्टबो खालाम मोना खुनु आन्दालनबो खालाम मोना माने नोंसिनि गोरोन्थिखौ नुनानैब्लाबो जोङो सिरि थानांगौ आरो माने नैबे बिटिसिआ एकदम फुरा जोबलांनांगौ नोंथांनिबा नङा होमबा बेसेबां इन्टारेस्टिं बेफोरसो बर'नि माने डायनामिक लिडार नङा होमबा रायजोफोर बेफोरखौसो बर'नि बिराद गिदिर लिडार होनो दानि जुगाव जाय मानसिया हारिनि जातिनि थाखाय मोजां मावो दिनै बेबायदि मानसिया माने जेब्लायबो माने डायनामिक लिडार बा मोजां लिडार साननानै लाजाया नैबे दानि नैबे परिस्थिति दानि नैबे जुगाव हायोब्ला फोजोबनांगौ अब्लासो माने बै लिडारखौ माने मोजां लिडार होननानै माने गनायो जोंनि आइ आफा रायजोफ्रा नङा होमबा रायजो जेब्लानाखि हाग्रामा महिलारिया जोंनि नैबे बिटिसिखौ जोनोम होदोंमोन बै समनिफ्राय दिनै जिर'निफ्राय लानानै दिनै बेसेबांबा साखो माखो बे बिटिसिआव डेभेलप खालामबोबाय नङा होमबा दिनै बबे जायगायाव मा नांगौ बबे जायगायाव मा नाङा नङा होमब्ला बबे जायगायाव कलेज नांगौ बबे जायगायाव हस्पिटाल नांगौ बबे जायगायाव लामा सामा नांगौ बबे जायगायाव मा अफिस नांगौ बिथाङा दिनै हानाय मानि एसेब्लाबो माने बानायनानै होदों नैबे जोंनि सारा बिटिसिआव जोंनि बर' रायजोफोरखौ माने सिन्था खालामनानै माने बिथाङा सासे बिटिसिनि बिफा जानानै गावनि गथ' गथायनि नोजोरखौ बिथाङा नोजोर होदों माने गावनि गथ' गथाया दिनै बबे लामाजों लांबा मोजां जागोन बा मोजां परिबेसाव फैगोन बिथाङा दिनै गोसो मोदोम जिउ होनानैबाबो बिथाङा दिनै मोजां नैबे मोनसे गोजों परिबेसखौ लाबोदोंमोन बै समाव बिटिसिआव नङा होमबा दिनै दा फैयै दिनै मा जाफैखो नङा होमबा दिनै फैयै नैबे प्रमद बर' बिथाङा बिफा बाथुला दिनै मा खालामदों बै जायनाखि लाबोखानाय जिनिसफोर बे लाबोखानाय जिनिसखौ दिनैहाय दिनै एसे गाबोन एसे दिनै गुबुननोसो हरफिनगासिनो दं आरो मा नङा होमबा दिनै माने मेडिकेल कलेजखौ नाङा मेडिकेल कलेजखौ नांगौनि थाखायनो दिनै हाग्रामा महिलारि सारा बे जायगायाव लाबोदों नङा होमबा दिनै नोंथाङा मा खालामनो सानदों दिनै बेसेबांबा जुग बोसोरनि सिगांनो बानायनाय नैबे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ नङा होमबा दिनै बेखौ मानो बैयाव लांनो गोनां जाखो नङा होमबा आसरित खोथा बेसो दिनै मोनसे मेडिकेल कलेजखौनो नोंथाङा जुदि जोथोनै लाखिनो हायाबा नोंथाङा जुदि मोनसे माने मेडिकेल कलेजखौनो गावनि केपासिटि हिसाबै गावनि गोदान बाजेट दिहुननानै जुदि नोंथाङा बै कलेजखौ फोथांनानै लाखिनो हायाबा बिदिबा नोंथाङा बोरै नैबे जोंनि बर' जातिनि बिफा जानो हाखो नङा होमबा आसल सोंनाय फिननाया बेसो दा दिनै नोंथाङा थाखानाय बुस्थुखौसो दिनै बैयाव लांनानै बै मेडिकेल कलेजा
थांनानै थाहैनांगौबा बेयाव मा जानांगौ जाखो अब्ला नैबे रुपनाथ ब्रह्म हस्पिटाला मा जानांगौ जाखो रायजोफोर साननो गोनां खोथाया बेसो दिनै आंनि बे देहा नङा होमबा आंनि देहाया दिनै थिप-थप दंजोबो आंनि देहानिफ्राय जुदि आङो मोनसे अंगखौ जुदि हाख'नानै बैनो हरनांगौ जाबा आंनि बे देहाया मोनसे खहा जानानै थागोन ना थाया आसल खोथाया बेसो नङा होमबा रायजोफोर मोनसे जिनिसखौ खहा खालामनानै मोनसे जिनिसखौ फोथांनानै लाखिनाया माने बेसेबां जाथावना नङा होमबा आसल खोथाया बेसो दिनै बिथांनि बायदिबा साननो थाङोब्ला नैबे बिथाङा सासे बिराद गिदिर माने किडनि डेमेज जानाय बेमारि नङा होमब्ला बे बेमारिनि किडनि नांगौ दा आं किडनि नांगौ नालाय आं बै सासे मोजां मानसिनि किडनि माबाखौ मोजां मानसिनिफ्राय आं किडनिखौ बख'नानै नैबे बेमारिनाव लगायबाय नङा होमबा दा लगायनाय लोगो लोगो मालाय बैहा मोजां जालायबाय खिन्थु बै जायनाखि मोजां मानसि किडनि जायनाखि बख'जाग्रा बे बिथांनि लाइफनि गेरेन्टिया मा थांगोन ना थाङाखै बा थांगोन ना थाङा बा बिनि लाइफनि बेसेबां गेरेन्टि दं दा थिग दिनैनि दिनाव बिदिसो जादों नङा होमब्ला रायजोफोर बिराद सिन्था खालामनांगौ गोनां नैबे सम आरो नैबे बुब्लि आरो माने गिथाव नैबे समनि दिनाव साननो गोनां खोथाया बिसोर रायजोफोर दिनै मोनसे हस्पिटाल लुखानाय जाखानाय हस्पिटालखौनो बिथाङा दिनै बाजेट सोनानै जुदि हस्पिटालखौ फोथांनानै जुदि लाखिनो हायाब्ला बिथाङा बर' रायजो राजाफोरनि थाखाय मा मोजां मावबावगोन आसल सोंनाय फिननाया दिनै बेसो रायजोफोर दिनै बेफोरखौ फोथांनानै लाखिनायाव मोनसे गोदान केपासिटि थानांगौ सरकारनाव नङा होमबा दिनै बिथाङा बिदिब्ला नैबे मोनसे हस्पिटालावनो जुदि बिदि अबस्था जायोब्ला मा गोदान अफिस लुगोन मा गोदान हस्पिटाल लुगोन बिथाङालाय बिसो साननो गोनां खोथाया बेनो नङा होमबा दिनै हाग्रामा महिलारि सारमोन बायदिया बै समाव गोबां मडेल हस्पिटाल लुबोदों गोबां अफिस लुबोदों मा नांगौ दिनै बानायनानै होबोजोबदों बिथाङा दिनै गासिबो साक्सेस जाबोदों दा दिनै नैबे ससे समाव बानायखानाय हस्पिटालखौनो दिनै मा एकदम दिनै मा अबस्था नुखो नङा होमबा रायजोफोर दा बेनो जाबाय मोजां सरकार बेनो जाबाय बिराद डेभेलप खालामग्रा सरकार लासिं सिं लाजिनोबो रोंला दिनैनि दिनाव बेफोरबायदि आन्दलन खालामनानै नैबे मोननाय जिनिसानो जुदि गोमालांफिननांगौबा बे मा अबस्था नङा होमबा रायजोफोर दिनैनि दिनाव साननो गोनां खोथाया बिसो जेब्लानाखि बै समाव हाग्रामा महिलारिया जोंनि बिटिसिनि बिफा जादोंमोन बे समाव दिनै बेफोरबायदि नाना बाना माबा मोनसे उसुबिदा जायाखैमोन जोंनि गेजेराव नङा होमब्ला दा दिनै नैबे ससे समावनो बोसोरब्रैयावनो दिनै बिथांमोना लरग' थरग' बानायजोबनो नागिरगासिनो दं नङा होमबा रायजोफोर बेसेबां लासिं सिं दा मोनसे बिल्डिं बानायनांगौबा अनेक सम नांगौ नङा होमबा रायजोफोर दा दिनैहाय मा जादों बिथांनि बायदिबा एकदम सानसेनो बिल्डिंआ लुनानै सानसेनो कमप्लिट जानांगौ दिनै प्रमद बर' बिथांनि बायदिबा दा ओरैबायदि अबस्था नुदों आरो मा जिहेथु बिथांमोनाव माने बै बाजेट सोनानै लासै लासै माने बेखौ फोथांबोनायनि टारगेटआ बिथांनाव गैया बै मोनसे हस्पिटालखौ लाबोजोबनानै माने बिनिफ्राय लांजोबनानै बैखौ फोथांहैनानै नैखौ दुब्ला बुथारनाय टारगेटआ दिनै बेनाव दं आरो मा रायजोफोर आसल खोथाया बिसो दिनै सासे मानसिया मोजां बिजनेस खालामनोबा लाख लाख थाखा गारग्रोनांगौ नङा होमबा रायजोफोर आरो बिनि गेजेरावबो बै गारग्रोनाय थाखाया मोनफिनगोन ना मोनफिना बै बिजनेसा सोलिगोन ना सोलिया बिनि खोथा दं नंगौना नङा रायजोफोर दा बेखायनो दिनै आं बेखौनो बुंगोन बिथाङा जुदि बै बाजेटखौनो दिरुनग्रोनानै बै थाखाखौनो गारग्रोनानै जुदि बै हस्पिटालखौ फोथांनानै लाखिनो हायाबा दिनै बिथाङा माथो मालिक माथो बिटिसिनि बिफा नङा होमबा रायजोफोर दिनै सासे मालिक जानांगौबा बिथाङा दिनै लाख लाख खौथि खौथि थाखा गारग्रोनांगौ बेबो जागोन ना जाया बिनि माबा मोनसे बिराद साननांगौनि खोथा अनेक सिमां नुयोब्ला मानसिया अनेक मानि मा लस जानांगौ जायो बिनि उनावसो दिनै साक्सेस जायो नाथाय दिनैनि दिनाव नुदों बिथाङा माने सानसेनो बिल्डिं फसंनानै सानसेनो बै बिल्डिंआव मानसिफ्रा थाजोबनाय ओरैबायदि सिमां आरो बिथांनिया रायजोफोर दा लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानबाय जोबनायाव दिनै जुदि नैबे आर.एन.बि. सिभिल हस्पिटालनिफ्रायसो माखासे डिपार्टमेन्टखौ लांनानै बै जुदि मेडिकेल हस्पिटालखौ फोथांहैनांगौब्ला लास्टआव साननानै लादो
नैबे जोंनि सिभिल हस्पिटाला लासैनो माने जोबलांखागोन आरो अट'मेटिकेलि जोबलांखागोन। दा मानो होनना बुङोब्ला दिनै नैबे हस्पिटालाव माखासे डिपार्टमेन्टखौ लाङोब्ला मोनसे बेरामखौ बेयाव फाहामनो हागोन नङा होमबा? बेमाराथ' मोनसे हस्पिटालावथ' मोननै मोनथामल' बेमारनि ट्रिटमेन्ट जाया। बे मोननै मोनथामल' बेमारनि थाखाय बे हस्पिटालाव फैगोन नामा? बेनिखायनो लास्टआव मा जागोन माने गोनां माने ट्रिटमेन्ट मोनैयाव माने गासिबो बेमारिखौ ट्रिटमेन्ट खालामनो हायैयाव दिनै मा जागोन लास्टआव बे हस्पिटालाव रावबो फैनाय नङा आरो मा नङा होमबा? बे मोननै मोनथाम बेमारल' फाहामनो हायो बे हस्पिटालाव, दिनै बे हस्पिटालाव सोरबा फैगोन नामा नङा होमबा रायजोफोर? आसल खोथाया दिनै बेसो साननांगौआ, बुंबानो जाया खोथाखौ नङा होमबा? सिन्था खालामग्रोनांगौ। नै बिनिफ्राय बैयाव लांनाय मानि नैबे हस्पिटाला दिनै डेड जानाय आरो बेखौ हयले फाइनाल खोथा साननानै ला रायजो राजाफ्रा। बिनिखायनो दिनैनि दिनाव बेफोरबायदि हस्पिटालखौ बासायनांगौ बा बिटिसिखौ बासायनांगौआ दिनै साफ्रोमबो रायजो राजानि आखायाव थाहैबाय। रायजोफोर दिनै बेयावनो दोनथ'बाय।